Welcome guys, this is Bodo Vlogs 077. So दिनै नोंथांमोननि गेजेराव मोनसे समायना खन्थाइ लानानै फैलायबाय। बिथां गणेश नार्जारिनि लिरलांनाय दोंसे खन्थाइ खांखिया सिमां। बे खन्थाइखौ लिरगिरि गणेश नार्जारि हाबिराज बिजाबनिफ्राय दैखांनाय जादों। बेवहाय गोरोन्थि जायोब्ला निमाहा होगोनखौ आसा खालामनाय थाबाय। दे बिदिब्ला खन्थाइखौ दान्दिसे खोनासंलांदिनि। खन्थाइनि मुं खांखिया सिमां। बायदि साननाय सनानि सिमाङा खांखिया जादोंमोन आंहा। फांथेनाय लांगोनायाव रोजा खोमसियाव जिउनि रागारिया जोबदोंमोन। मिजिं दंमोन सोमखेब्लाव नुहुरै गोजानाव बारनानै गोसोआ बिरनानै थाङो। हल्गा गंगा बुरलुंबुथुर दैमानि गोख्रै बोहैनाय दाहार गोदान जोनोमखौ आदरै बरायनानै लाबोनो। गोदान जोनोमनि सुफिन आरो बिनाय जनाय बिङायाव गोदै देंखो आरोबाव। ब्रुं ब्रुं रां रां जाखाङो दुलाराय बुहुमनि देंखो गोरोबनाय दैखाङो। गोबां बिङायाव थान्डबनि मोसानाय दिन्थिनायाव हाद्रि बालाजों फुथ्ला जायो बुहुमा। सना हिन्जावनि हिन्जावसुरि खालामो उखैहाबनाय सुबुं अनजिमा गैयै न' बां आरो अन्थाइ। दानिया थि हरा हनै सोरांबोबाय। एसेनोसै। खन्थाइखौ मोजां मोनदोंब्ला लाइक, कमेन्ट, शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।